खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। रुंसारि चन्द्र दिबाकर नार्जारिनि गोसोखां जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। करीमगन्जआव गोबां बिबांनि जावा टेब्लेट ड्राग्सजों लोगोसे 3 हमनो हादों। रिपुन बराया कंग्रेस दोलोआव हाबफिनसिगोन गावनो रोखायै बुंनानै लादों। मसलपुराव बाक्सा जिल्ला आसाया एसटि आरो गुबुन गुबुन दाबिफोरनि थाखाय 2 घन्टा दाबिजों खुद्रिसारदों। बिएसएफ आरो त्रिपुरा पुलिसनि जथाय अपारेशन खालामनायाव सा 17 बांलादेशनि नोगोरारिफोरखौ हमनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बिनाखाथा मौजा काम लाइब्रेरिनि बानजायनायाव खुंफुंजानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बिनाखाथा ओनसोलनि समाज सिबियारिजों लोगोसे बयजोंबो मिथिसार जानाय फालांगिरि एबा मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिनि आंगो बिफा रुंसारि चन्द्र दिबाकर नार्जारिनि गोसोखां जोलुर बादायलायनाया मैया समबार खालिनिफ्राय जागायबाय। बे जागायजेननाय जोलुर बादायलायनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। बराक सेरफांनि करीमगन्ज पुलिसआ गोबां बिबांनि जावा टेब्लेट ड्राग्स जब्द खालामनो हादों। गासै 30 लाख रां बेसेननि 1 लाख जावा टेब्लेटजों लोगोसे लोब्बा थानाय 3 सुबुंखौबो हमनो हादों। करीमगन्ज जिल्लानि एसपि पार्थ प्रतिम दासआ मिथिहोनाय बायदिब्ला बदरपुर थानानि पुलिसआ रबिबारखालि 6 नं राजा लामायाव AS 01 DL 1510 नम्बरनि गंसे साखा खबब्रै क्रेटा गारिखौ सिग्रोमनायाव बे 1 लाख जावा टेब्लेटखौ जब्द खालामनो हादोंमोन। हमजानायफोरनि मुंखौ फारियै प्रदीप दास, आशराफ आली आरो आब्दुल हानान होननानै सिनायथि होदों। एपिसिसिनि बारग' आफादगिरि आरो बारग' रायजोसभा एमपि आरो आथिखालाव आसाम प्रदेश तृणमूल कंग्रेस दोलोनि आफादगिरि मासिनिफ्राय बिबान एंगारनाय रिपुन बराया कंग्रेस दोलोआव हाबफिनसिगोन होननानै गावनो रोखायै बुंनानै लादों। आफादगिरि बिबानजों लोगोसेनो तृणमूल कंग्रेस दोलोनि सोद्रोमाखौ नागारखांनायनि उनाव रिपुन बराया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों दि कंग्रेस दोलोआ गावनि सिगांनि दोलोखामोन आरो बेनिखायनो गाव दा कंग्रेस दोलोआव हाबफिनसिगोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि तृणमूल कंग्रेस दोलोनि आफादगिरि ममता बेनार्जीनो गावनि बिबानजों लोगोसे गावनि प्राइमारि सोद्रोमाखौबो नागारबाय होननानै बिबान एंगारनाय लाइजामखौ रबिबारखालि गथायदोंमोन। आथिखालाव टिएमसि दोलोआ सोनाब बंगनि साननाय हनायजों जोनोम मोननायलाय आसामाव बिनि साननाय हनायफ्रा गोरोबा आरो आसामाव तृणमूल कंग्रेस दोलोआ दासिमबो रायजो राजाजों गोरबोनिफ्राय आजाव जायाखै होननानै फोरमायथिदोंमोन रिपुन बराया। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव अल आदिबासी स्टुडेन्टस एसोसिएशन अफ आसाम बाक्सा जिल्लाया आदिबासी हारिसानि बायदि मोनथायखौ लानानै खुद्रिसारनाय हाबाफारि लायो। फुंनि 11 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव बिथांमोना सोदांनाय बिल 2019 फारियाव सोजानाय हारिसा एबा एसटि हारिनि फोरमानलाइ, हा फाट्टा आरो साहा बागाननि मजुरिखौ बारायनांगौनि दाबिजों बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लायो। बे 2 घन्टा खुद्रिसारनाय समाव बिथांमोना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा थगायसुला, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा हाय हाय, आसाम सरकार गो बेक, नरेंद्र मोदी हाय हाय, भारत सरकार हाय हाय, बीजेपी सरकार हाय हाय, जोंनो एसटि नांगौ, जोंनो हानि फाट्टा नांगौ, जोंनो साहा बागाननि मजुरिखौ बारायनांगौ बायदि बानबुंथाइजों हस्रि खावनानै मसलपुराव हा अख्रां गोमसार होनायखौ नुनो मोनो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बाक्सा जिल्ला आसारि नेहाथारि डेभिड एक्काया खौरां बिजोंनि गेजेरजों आसाम सरकारा आदिबासी हारिसानि दाबिफोरखौ सुफुंनो गोसो गैया
आदिबासी हारिसानि जौगानायखौ लुबैया होननानै अजद दैखाङो। लोगोसेनो आसामनि थांनाय एमएलए बिसायख'थियाव आदिबासी हारिसानि सुबुंफोरा आदिबासीफोरनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि सार्थआव बिजेपिनो भट होनानै आसामाव सरकार दानायाव मदद होदोंमोन। नाथाय दुखुगोनां बाथ्रा दि दिनै सरकाराव फैनायनि उनाव बिजेपि सरकारा आदिबासीनि जेंनाखौ सुस्रांनो सिगांबोनायखौ नुनो मोनाखै। जुदि आदिबासीनि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांहोनो राहा लायाब्ला फैगौ 2026 मायथाइनि एमएलए बिसायख'थियावसो बिजेपिनो फिननायखौ होगोन होननानै हुमखि होनायखौबो नुनो मोनो। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला आसानि आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। थांनाय 24 घन्टायाव मोनसे जथाय अपारेशन खालामनायाव त्रिपुरा ल' इनफर्समेन्ट अथरिटिसआ हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव खमैबो सा 17 बांलादेशनि नोगोरारिफोरखौ हमनो हादों। मैया समबारखालि त्रिपुरा पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला कक्स बाजाराव बांलादेशनि 3 सुबुंफोरखौ आयेन बेरेखायै भारतारि ओनसोलाव हाबफैनायनि थाखाय हमनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ तासमिन, इमरान आरो जासिद महरै सिनायथिनाय जादों। हमजानाय गासैबो लाइमोनफोरनि सायाव आयेनारि सिमा सिफायनायनि दाय होनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हमजानाय बिसोरो भारताव हाबनो थाखाय नंगुबै फोरमानलाइफोर जगायनायाव फेलें जादोंमोन। बेनि अनगायैबो पुलिस मावख'गिरिफोरनि बायदिब्ला 29 आगस्तआव लंका-मुरा ओनसोलाव गिबि हमजेननाया जादोंमोन, जेराव सासे बांलादेशनि नोगोरारिखौ हमनो हानाय जादोंमोन आरो उनाव बिजिरसालियाव थिसननाय जादोंमोन। बेनि उनाव 2 उफ्रा बांलादेशी नोगोरारिफोरखौ सिटी सेन्टारनिफ्राय हमनो हादोंमोन आरो गुबुन 3खौ आगरतलानि अल्ड आरएमएस चौमुहानिफ्राय हमनाय जादोंमोन होननानै मिथिहोदों। बेबायदिनो बीएसएफ आरो त्रिपुरा पुलिसनि जथाय अपारेशनाव खमैबो सा 17 बांलादेशनि नोगोरारिफोरखौ हमनो हादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।